थेंक इउ माबाय आरोना आदा जेम्सखौ बेयाव गावनि टाइमखौ होफैनायनि थाखाय दा ओमफ्राय आदाया न'आव थांसिगोन आरोना औ आं न'आव थांगोन न'आव थांसिगोन आरो बिनि उनाव माबा मोनसे खामानिबो मावनो हागौ आदाया फुरा एक्टिभ थाबाय थायो आरोना आदाया ससियेल कज माबा मावनो मोजां मोनथारो खोमा बिराद इन्टारेस्टिं माबानि देशनि थाखायबो माबानि थाखायबो मावो आरो बे माबायावबो ससाइटिनि थाखायबो मोजां मावो माने आं बेखौ माने कंग'आव थांनानै सोलोंदों आं कंग'आव थांदोंमोन ना माने कंग'आव ओरैबायदिमोन हा ओंखाम मोनजाया सानसे थायो गोरिबखौ बेयाव नुना फैदों आं सानसे ओंखाम मोनजाखाया नोंनि सिगाङावनो सानसे थाना देखायगोन बेयाव आं गोरिब बा माबायदि बेखौ नुना फैनानै आं सेन्स एसे माबा जालांदों आरो मानसिया सोलोंनो मोनदों आरो गोबां माने बिसोरखौ नुनानै जायालासिनो बोरै थायो मोनजायालासिनो बोरै थायो दै लोङालासिनो बोरै थायो ओमफ्राय ज' सापर्ट खालामलायनानै मानसिया गोरिबखौ माबानो हायो आरोना गोरिबनि उखैनाय माने सुफुंनो हायो आरो नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दस जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आङो दा खैला मैलानिफ्राय फैनानै आङो डाइरेक्ट गुटखा मास्टरमोननि न'आव फैबाय आरोना ओमफ्राय फैनानै दा गुटखा मास्टरखौ आङो लोगो मोनखांखाबाय बेनिफ्राय आं दा गुटखा मास्टरजों लोगोसे आं इंलिश मेकारखौबो लोगो मोनबाय आरोना दे गुटखा मास्टर फंबाय मा खबर मोजां आदायालाय इंलिश मेकारा न'आव दं मा खालामबाय दं नोंनाव न'आव दं खामानि मावबाय दं ओमफ्राय न'आ एक्टिं बानायबाय नोंसोर न'खौनो आं इंलिश मेकारखौ माबा खालामनि हा थेंक इउ इंलिश मेकार फंबाय इंलिश मेकार फंबाय औ आदा गिबियावनो आंनिफ्राय खुलुमनाय जासिबाय वेलकाम मानो होनोब्ला फंबाया माने गुटखा मास्टर लानि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होदों जाय दिननिफ्राय फंबाया जा खामानि मावदों जों गासैबो रायजो राजाफोरानो नुगासिनो दङ आरो आंबो नुदो आं नायगासिनो दं नोंसोरनि भिडिअखौ नायगासिनो थायो आंनिफ्राय आरोना आंनि न'खरनिफ्राय आरो आंनिफ्राय फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय दा फंबाया दा मा मावना होबाय दं इसोरनो देखायनो हागोन ना दा नै न' बानायगासिनो गुटखा मास्टरनि थाखाय थेवनायनि न'आ नै जासिगोन न'आ माने रुम मोननै आरोना माने रुम मोननै आबा मोनसे पकेट रुम दं नायनो हागोन फैसाया माने बांद्राय माबासै नैबे पकेट रुम जाबाय पकेट रुम मोनसे ओमफ्राय नैबे मेन रुम आरोना मेन रुम दादा भालके बनाई दिबे दे घरটো एकदमबारे बरिया बनाई দিব बरिया बेयाव टटेल बाजेटआ बेसेबांलाय होननानै कन्ट्रेक्टर दं नों माने माबा आरोना दादि जायोना बेसेबांमोनलाय 2,30,000 बाजेट दं आरोना बेयाव 2,30,000 बाजेट जादों ओमफ्राय गुटखा मास्टारनि माबायाव बेनि नामाव बिनि प्रायरिटिनि थाखाय 2,06,000 फिक्स डिप'जिट दोनदों गुड फंबाय माने इयुननि थाखाय आरोना फिउचारनि थाखाय 2,06,000 माबा दोनदों बिनि आरो बिनि बिनानावनि थाखाय आरोना फैसाखौथ' बिसोरो माने लेटार बेटार जागोन नालाय बाहायनाय मोनसे माबा थायो लिमिट थायो नालाय माने न' लुजोबबाबो माने फैसाया न'आव थांजोबगोन फिउचारनि थाखाय जेबो थानाय नङा आरो फैसायाथ' मानसिनि थाखाय थोखाया बेसेबांखि मोना मानो ओंखायनो दा नैबेयाव 2,30,000 माबाबाय आरोना गुटखा मास्टारा नैबेयाव थागोन नालाय गुटखा मास्टारा बेयाव थागोन जोंबो थाफैगोन ना नैबेयाव सोरखौ दोनगोन ना बेयाव सोरखौ दोनगोन ओंखाम संग्रासो बेखौ ओंखाम संगोन गाज्रि जागोन बेयाव ओंखाम संबा बेयाव ओंखाम संनाङा बेयाव उन्दुनो हागोन गाज्रि जागोन बेयाव ओंखाम संबा औ बेनो खालामनानै नायखाजोब्बाय बरिया ओमफ्राय मोजाङै प्लास्टारथ' जाजोबबाय बरिया इंलिश मेकार फंबाय आं आरो खेबसेबाव नोंखौ धन्यबाद होगोन आरो ना मानो होनबा भगबाना नोंखौ 100% नायफिनगोन मानो होनबा बेफोर फिसा खामानि नङामोन आरो नोंनि जा खामानि मावदों बे साक्सेस जादों ना नों बोरै मोनदों नोंनि बे खामानिखौ साक्सेस जानाय मोनदों ना मोनाखै नों साक्सेस जानायावथ' साक्सेस जानाय बायदि मोनबाय बयखौबो थेंक इउ आरोना आदा जेम्सखौबो थेंक इउ आदा जेम्सआबो बहुत मोजां खामानि मावगासिनो दं माने आदाया गभर्नमेन्ट जब मावो आरोना सिभिल सार्भिस ना सिभिल सार्भिस मावो बियो सुटि मोनबानो आरोना माने मोजां खामानि मावनायाव फुरा गोसो होयो आरोना फेमिलिजों टाइम स्पेन्ड खालामालासिनो बेयो मोजां माबायावसो मैयाबो माबायाव थांदोंमोन खैलामैलायाव दै रिलिफ केम्पआव ओंखाम जाहैदोंनो टटेल 600 फेमिलिसफोरखौ ना बेदरजों बेदर जाहोदों माने फुरा आदा एक्टिभ थाबाय थायो आरोना ससियेल कज माबा खामानि मावनायाव आदायाव मोनसे बहुत इन्सपिरेसन बायदि खामानि मावो माबा सुटि मोनबानो माने माबाय थायो आरो बेनो आरोना जाहाथे जोंखौ नुनानै गुबुनाबो आरो माने जज जाबाय नंगौना नङा गुटखा मास्टार दंखौ नै गुटखा मास्टार आदाया माबायदि मोनो बिदि खामानि मावनानै आं बिदि खामानि मावनायखौ माने आंखौ माबाया आरोना
आं मानसिखौ माने मानसिया जा बुङो बुंबाय थाथों खिन्थु आंनो भगबानखौ फोथायो माने आं फंबाय माने बेनो बरिया एसिखौ बेयाव बानायदों नोङो बानायखादों माथो एसिखौ बिदि आंलाय ओरैनोसो बुंदो सानदोंमोन नै लोगोफोरना मानसिफ्रा मोजां नुवाखै खोमा नेक्स्ट माबा भिडिअ माने बे लिरनानै बानायखादों एसि रुमखौ हा लोगो जिम खालामनो थाखाय ना जिम खालामनो थाखाय ने मोजां दे जिबौफोरा हाबनो हायो एन्जर फिसिनाया आंना एन्जर फिसि नोङो खारबाय दिनै गबाय आया मा जाहैयो बेनो ओंखाम बरिया मेथाइ ना ओमफ्राय आं इंलिस मेकार फंबायजों रायलायबावनो आरो बे नोंनि साइकेल ना दुर्गा मास्टारनि दाख्लैनि गिफ्ट मोननाया बरिया मोजां लाखि साइकेलखौ बाजिया बेनो बाजिया जोंनि जायगानिसो माथो निकासिनि ना न'आवबो ओंखारबाय ना फंबाय बेनोथ' जाहैबाय आरो आंनि लोगोफोरानि आंखौनो आंनि थाखायनो खस्थ' मोनगासिनो दं बिसोरबो नोंसोर नुबायथ' इंलिस मेकारखौ बोरै मोनखो इंलिस मेकारखौ हमना जोबोद गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै मालाबा सानदोंमोन ना इंलिस मेकारखौ बिदि लोगो मोनगोन होनना सानदोंमोन आरो जोंनियाव टाइमबो गैया इदि लोगो मोनबाय आरो जोङो बेसोरखौ मा नाम मोनलाय एम्बु फाग्ला लोगो मोनबाय दा बिब्दिनो जेसेबां हायोना फंबाय इंलिस मेकार फंबाय नाजानांगोन जों गोरिबनि थाखाय ना माथो खालामनो जोंबोथ' गोरिबखा थेवब्लाबो जोंबो गोरिब गासैबो गोरिबजों गोरिब माने सोरखौबा जोंनिसाय गोरिबसिनखौ मदद खालामनो हायो खोमा ना बेखौ सानो मालाय गुबुनाथ' सम गैखाया नङा दा जों गुबुनखौथ' बुंनो मोना दे मायबा बुंबावनो जोबनायाव इंलिस मेकार फंबाय आंथ' गोबां मोजां मोनदों फंबायखौ लोगो मोननानै बेनोसै थेंक इउ माबाय आरोना आदा जेम्सखौ गावनि टाइमखौ होफैनायनि थाखाय दा ओमफ्राय आदाया न'आव थांसिगोन आरो ना आं न'आव थांगोन न'आव थांसिगोन आरो बिनि उनाव माबा मोनसे खामानिबो मावनो हागौ आदाया फुरा एक्टिभ थाबाय थायो आरोना आदाया ससियेल कज माबा मावनो मोजां मोनथारो खोमा बिराद इन्टारेस्ट माबानि देशनि थाखायबो माबानि थाखायबो मावो आरो बे माबायावबो ससाइटिनि थाखायबो मोजां मावो आरो माने आं बेखौ माने कंग'आव थांनानै सोलोंदों आं कंग'आव थांदोंमोन ना माने कंग'आव ओरैबायदिमोन हा ओंखाम मोनजाया सानसे थायो गोरिबखौ बेयाव नुना फैदों आं सानसे ओंखाम मोनजाखाया नोंनि सिगाङावनो सानसे थाना देखायगोन बेयाव आं गोरिबबा माबायदि बेखौ नुना फैनानै आं सेन्स एसे माबा जालांदों आरो मानसिया सोलोंनो मोनदों आरो गोबां माने बिसोरखौ नुनानै जायालासिनो बोरै थायो मोनजायालासिनो बोरै थायो दै लोङालासिनो बोरै थायो ओमफ्राय ज' सापर्ट खालामलायनानै मानसियासो गोरिबखौ माबानो हायो आरोना गोरिबनि उखैनाय माने सुफुंनो हायो आरो दा बेनिखायनो आङो दा मानसिफोरा साननो हागौ इंलिस मेकार फंबायखौ मानो देखायाखै मानो बिब्दि रायलायदों होननानै इंलिस मेकार फंबाया फार्स्ट टाइम जेम्सनि ब्लगाव माने बर' रायलायबाय बेनिफ्राय जेबो नङा फंबाय थेंक इउ आंनि ब्लगाव लोगो मोनसिगोन आदा जेम्स उनाव आलासि जागोन मालाबा आरामसे थांनांगोन नों बे मासावनो बेनिफ्राय दा इंलिस मेकार फंबाया बुंदों आरो दे नोंनो बुंनालाय फंबाय नों माला मोखां देखायनो सानदों इउटुबाव मोखांखौ नभेम्बरसोआव देखायगोन नभेम्बर नङाबा डिसेम्बराव देखायगोन आरोना हेन्डसाम जाबा दारि बानाय एसे मोजाङैनो गोलाव ओरै स्टाइलाव ओरै ओंखारखा माबा रनबिर सिं बायदि ओंखारखा साउथ बडि बानायनांगौ आदा जेम्सनि बायदि बडि बानायगोन आं बडिनि माबाखौ आं होजोबगोन फंबाय टिप्सखौ मा जानांगौ टटेलि आंनिफ्राय लानो हागोन जिर' बेलेन्सआवनो फोरोंगोन आं नोंखौ थाइसेबना जिमाव थांबाथ' फैसा नांगौ ना आंनिफ्राय ओरैनो हरगोन आं नोंनो गासैखौबो ओमफ्राय बडि जाबा देखायगोन जियानो जा खोनाबाय फंबायमोना आंनि लोगो नोंथांमोना जोंहा इंलिस मेकार फंबाया मा होनदों माने मोखां देखायसिगोननो आंबो सोंबाय आरो गुटखा मास्टरनि न'खौबो देखायबाय फंबाया एसेबां खस्थ' खालामनानै रायजोफोरनियाव डनेसन बिनानै बे न'खौ लुना होदों बेनि थाखाय जोंनिफ्राय माने थेंक इउ आरो नोंनि न'खरनि बिमा बिफानिसिम आरो नोंनिसिम जोंनिफ्राय थेंक इउ अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जय हिन्द बाय बाय